खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय गोदाव टिउसनाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बर हरलायबाय आरो एकदम दिनै आङो एकदम मा होनोमोनलाय थाब सिखारबाय फुङावनो गणेश फुजा हैनो थाखाय एकदम रेडि दुगैनोसै आङो नै बारा सोरांस्लाबलायाखैनो एसे खोमसियानो दंबावो होमबाबो सिखारबाय आङो दिनै गणेश फुजा हैनो नागिरदों नालाय दुगैनोसै दुगैनानै नाम्बार प्रसाद ओरैनोसै बिराद भिर जायोना थाब थाङाबाथाय एकदम रोजार मानसि जायो ओंखायनो बेखौनो देखायनोसै होननानै भिडिअ खालामबाय आङो थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एकदम नै मोखां सुबावलायाखै आं सिखारगों मोना दिनै भिडिअ खालामबाय आरो थ' बिदिबा स्टार्ट खालामबाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय माने खालामखाबायानोसै गाइखेर सेरनोसै गाइखेर सेरनानै दुगैनोसै दुगैना प्रसाद इरि हानोसै नाम्बार थोरसि लथाखौथ' मोनायावनो सुनानै दोनखादों आङो ओमफ्राय सिलाखौ सिबलायला नाम्बार दुगैनानै नाम्बार ओंखारनोसै आङो नङाबा दानो दिगदार जागोन माने अयथासार भिर जागोन ना थाब फैनोनो मोननाय नङा आरो सरस्वतीनि गामियावबो माबा दङ मा होनोमोनलाय गामियावबो खामानि दङ गाबोन अखानायै माने सरस्वती नालाय खामानि दङ ओमफ्राय बिजनियावबो थांनाय जायो ना मायो मिन्थिथ'ला र' दायोसो मिन्थिसिगोन आरो आं दिनै माबायाव थांफिननो हानाय नङा फुजायाव गामाखालिबा जेनेबा ओरैनो मेला फिसा जायो नालाय बेयाव थांफिननो हानाय नङा आरो एकदम नै दासो सिखारनाय गारामायानो थरायस्रोलायनाय आरोखि एकदम मानसि भिर बारा खोन्थास्लाबनो हानाय नंला दिनै देलायखांबाय जोङो मन्दिर थांनो रेडि जाबाय प्रसाद हाखांजोब्बाय एकदम दहायनो ओंखारनानै दाबो जाया नै एकदम मनायाव सोना लाजोब्बाय आं नैयाव फुरा पेकिं नै दा मन्दिराव लोगो हमहैसै दे थ' जामायजों जिरायथ'दो नोंथांमोनहाबो आंजों बिबारालाय मा खाखो नै हौवा जगार खालामबाय बेखौ इस्रानो गाइखेर हरनो नागिरनाय बावदोंसो गाइखेरा नै इसेबां ओंखारो नै गारिया पारमानेन्ट गारिया ने आयदा गाखोनोसै नोंस्रालाय हैया फुजा नोंस्रा हैया होनदों थांनांगौमोन ना सोरबा मैया खालायलांबाय फैदो नों खालामबाय थाखो हे मा गोलो गफलै मैया गायदाखौ बयनिख्रुइ देरसिन नोंदोंनो कालिगावनि मानसिफ्रा बोरायसिनबायनो गायदाङा जारलासो जाबाय बाय बाय दे बिसोर थांथ'वा दायो थांनोसै एकदम गुसुआव थुखैनो बोरैबा मोननानै माबाबाय आङो है दै गुदुंजोंबाबो एकदम बारा गुसु सुहाबलाङो दायो माबायाव थांथोंसै बिसोरो मा होनोमोनलाय बेलासियाव बिबैजों थांथोंसै आं बेलासियाव थांनाय जानाय नङा बिजनियाव थांनांगोन जोंहा बिजनियाव साइकेल गंसे लाबोनांगौ दिनै स्कुटि गोदान बायगोन दे आंहा दिनै स्कुटि गोदान दा नायबाय था दे खै हाजारनिखौ लायो 1,20,000सोनिखौ लानोसै फिरफिलि ड्राइभारजों आंजों थांना बायहैनोसै आरो स्कुटिखौ दिनै फैयै मोनफैबाय नै बेनो गणेश मन्दिरा बेनो बिथिं मेथाइ एरि माबागासिनो आरो एवगासिनो दा जालांसै फिथाफोर मानसिफ्रानो बारा जाथ'खायाखै मानसिफोर नेलायगासिनो दाबो खुलियाखै दरानो नोंहालाय मानि माबा फिथा हास'नो नागिरदों फिथा हास'लायनांगौ नुहुराहाय नै रायलायग्रा मानसिखौ नै थङा आन्दो जाबाय आरो नै आगोलाव मानसि दंबावोसो खिथुथिंबो मेरला मानसिफोर मेरला जाहांबाय फिथाखौ हास'थाखै ए हाथ'सिगोन मा मानसि बे एमएलए नामा जाखो नुबायदां नङा बैयो एमएलए नैबे आरो हास'ग्राया आन्दो जाखांबाय जोबखांबाय दासो जि भिर जादों मानसिफ्रा लाइनाव थाजोब्बाय थांसै जोंहा आं सेन्देल गानबो थायाखै नोंसोर दासो फैदों नै आमोले थांसै जोंहा खोनायाखै थांसै दा होनानै फैदो दे
जानोसै खुगुनि ओंखाम उखैबाय खुगुनि फिथा जालाबायनोसै मेरला दखान जाबाय जों गामिनि दखानफ्राव बे जुलाफि एवगासिनो हा दा बोरैबो ओरैबो दंलाबायो आरो नै मा जाखो माथाबारिनि दखानिफोर नै खुगुनि जानोसै दावदै लाखायाखै ने दावदै जायालाय माबा मिरामिस जानोसै दिनै नै बाथाबारिनि दखानिफोर आरो दखाना बैयाव मोनसे नैबेयाव मोनसे बैयाव मोनसे ओमफ्राय बिस्राबो लिंहरो जारलासो जाबाय जाबाय ओंखाम जानोसै आं नोंसोरनो ओंखाम जानाय बारा भिडिअ देखायाना दिनै जानानैसो देखायनोसै आरो एकदम ओंखामानो ओरैबायदि सोबानो हाबो ओंखायनो मोदोमफ्रा नै बुगाजोब्बाय एकदम बे बुगानायखौ खमायनो होननानै समाव एसे खम जायो आरो ओंखामखौ ओमफ्राय आं दिनै एसे लाबाय नै बांद्राय बुरजा लायाखै दिनैबो एसेल'सो लादों गुदुंथार नायदो नोंजोंबाय जोंनि ओंखाम जानायखौ गुदुंथार आसार एसे जानोसै दिनै मिरामिस थारुनावबो जेबो होआखै ओरैनो गाव गोजा नायानो दंमोन दाख्लै सारनाय नाया गांलाब गांथाब सादुबुरि बायदि फोथा लानानै ओंखारलायबाय जों बिजनियाव थांनो नै आंना बेगानो गावोसो आं बायोहाय बे गावलायनायखौ लायो नै उन्दुनोसो ओंखारनांगौ जि रोसोनो मोखां मुसुआसै आं थारमाने भगबाननि फोथा लानायखौ हुगारनो बोरैबा मोननानै हुगारबोआसै आरो आं दा हुगारथ'ला थांग्रोनोसैथ' बिजनियाव लोगो हमहैबाय थानोसै मा देखायनो हायो नायनोसै र' जा स्कुटि बायसै नोंथांमोना सानदोंमोन नामा स्कुटि बायगोन होननानै आंखौ नै बेखौसो बायगोन आं साइकेलसो साइकेल बायगोन आरो आं साइकेल नै आंनि बेगखौ माबायाव सोथ'दोहाय जेबो गैला बेयाव बायदों आं दाम खमायदो एबार आं खमायालै बे दखानाव लाफैबावो आरो दाख्लैनियाव बेखौ लगायसै दा बेयाव लगायबावसै मेकआपफोरखौ लाबाय ने आंहा ओरै आयना नायनोसै एकदम रोखोम थांसै कुमुल मानबो हनसै सम फोरनो लाबाय ने आंना स्कुटि गोदाना होनदो थाव सोनाङा बिथाङा बायना होबाय आरो आंनो स्कुटिखौ अननानै फै मोनफैबाय नै लाना फैबाय आंना स्कुटि गोदाना थाव सोनानै होनोसै ब्रें सालायनाया एकदम माबा मा होनोमोनलाय सादुबुरि बायदि एकदम ओरै सिन्दुर गोलाव थुनासो थांबावबाय आरोखि हुगारासै मानसिफ्रा जि नायबाय मिनिलायबावबायसो सोरबा सिनायनाय मानसिफ्रा हा हौवाबो हिनजावबो ओरै गोलाव थुजोब्बाय बा सादुबुरि बायदि मा बुस्थु माखौ हा होदों गोलैदों नै गाबोन सरस्वतीनि थालिर लाना फैदों आयौ गाबोननि सरस्वतीनि बेखौ जाना दे मामिमोन दानो बिसोर जों बोखाना जालाबायगोन एवनो दोन गाहायावनो दोन ओरैनो बैयावसो लांखानांगौ प्राइमार लाबोबाय प्राइमार जि बोरैबा मोननानै भिडिअखौनो खालामासै आंखौ एकदम गोस बोरैबा मोनदों माबा लोमजालाबायदों र' साइकेलखौ एसे दाब्रायनायनांसिगोन